साइड सबायाव थांनो नागिरदों गान्दाया नेगासिनो होद नों गाखोदोब्रा दे गाखोर आङो जायगाया गैया बोरै जायगा थोआसै नोंसोर दावनांगौलाय एसे जाबाय मा पार्क मोनथाय जों थालाखौ जोंबो लाखिनो सानजों मोजां मेनानो ओरैसोना ओइ बे मोनथारसिगोन नै जलुफि थानायबा गाखोना संख्रि बानलु लाबोना जाफैजायो सालाय नोगोद नुदों माथो एसे हाबनो होयो नै फैसा लादों जोंना ग्रुपआ जों लाखांबाय साना बोरैबा मोनदांथारो फरायबाय मायाव फुंबिलि खाथियाव थांगोन इउटुबार नालाय अरे जुम जाना दं एबार लामा मबाइलानो टाच जायाखै आंनि बेखौ खुलिबाय बेखौ सोबाय आदा मेन्देला टिचार लादों साबाय जाय फाराफारि साबायबाय खर एम्फौ लाथा सिलकन होनो नामा बेखौ गथ' खनदों गथ' गथ' साबायहाय मानसि रज'बाय माथो मानसि फिरथारलै आबाद खेथि मावनाय नायफिननाय जायो इसोरना नायलाय बाख्रि सावगारि सान्द्रि सान्दाङा सेन फल' मैगं खादा सागां होद मा सागां गैलाय बे मा सागां मन्दपआ बेनो मन्दप ओंखाम संजायो मादै ओंखाम दंना गैला जानोसै गासिबो आजोखायो बोरो आंलाय माबा दंसोनि गैयानो जेबो खफ्रायाव हिनजाव गोदान दंना गैया खफ्राया माबा दरजाखौनो होनो खोमालै बिथाङा हेन्डसेट दामगोन मिथि एक्ट्रेसनि दखाना एक्ट्रेसा दंना गैया
माबोरै दङ नोंथांमोना मोजां ना मोजाङै दंना गैया बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय गुरै खावलायबाय मोनालिसा फैबाय नामा मनालिसा मनालिसा ना बिथाङा मनालिसा जाहैबाय अनसुमै बर' बिथांखौ बानजा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बयबो खेबसे गोबाङाव मान गोनां हांख्रायनानै लिंहरजानाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि मिस अनसुमै बर' जानजि खाफ्रानानै थाग थियारि जाखादो फुकन बर'नि मेथाइ रोजाबनायाव मोसानाय